हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बेसेन गैयै मिजिं। बेयो मोनसे बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फुलै नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों धीरेन्द्रनाथ बसुमतारी, सनास्रि बसुमतारी, सोमखोर, अनफावरि, मनिला, थुनलाइ, गोजोन, बृन्दाबन, उरखाव, सोरांबिर। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बे गोदान बड' शर्ट मुभिया जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों प्रकाश नार्जारी आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों फोजाखां नार्जारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो फुल नायाखै, अब्ला बिथांमोननि एफबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि सेकेन्ड आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों जुजाइनि अर। बेयो मोनसे बड' फुल मुभि। दासिमहालागै नैबे बड' फुल मुभिखौ नायाखै, अब्ला नायनानै लानो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि अखाफोर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। बिथांमोननि चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। लोगोफोर, बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव। बेयो मोनसे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअ, जाय भिडिअनि टाइटेलानो जादों लवगवरि। बिथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामाखै। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ' आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना एक्साइटेड जानानै बयबो नेनानै थाथ'। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होगोन, अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन।